बैग्रि जानाय दिन दिनै बैग्रि हाग्रा गेजेराव फैनानै बैग्रिल' जानाय This is our destiny. गामसा लाबोनांगौमोनलै हाबा नांसिगोन एबार बेंगलनि बैलाय माथो जमदुवार बेनो ना सफैबाय जमदुवाराव सफैबाय ओमफ्राय पिकनिकखौल' बाव मोनजाया आरो सफैबाय जिखुनु दुखु दं आयौ बोरो la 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 Aidai gusutar Ai Ôi rô Lên Yes Ini một cái thằng đấy Besar pun dia. Mister Bunny Coba lihat so. मा खावलासिला मानसिलै बेलेन Hut. Lalu ini. Itu sih. बे दैमाया नोंथांमोननो मा फोरमायदों एसे गोसो होना सानना नायनाय दैमाया जेब्लायबो गावनि बोहैनांगौ लामाजों बोहैलांबाय थायो बियो माहाय गोलैहैयो लैथोमायाव अब्ला थिग बिदिनो जोंनि लाइफआबो जोंनि जिउआबो बिदिनो थांखिसिम सौहैनांगौब्ला गावनि लामाखौ हमबाय थानांगौ जेसेबांनाखि हेंथा बा लामायाव जेंसिफोर थाया माने दैमाया जेरै बोहैलांदों जेराव हेंथा फैयो बेखौबो माबे बुखारलांदों सौसिलांदों थिग बेबायदिनो जोंनि जिउआव जोंनि सिमां थांखि बेसिम सौहैनांगौबा जोङो सौसिलांनांगोन लामायाव जेसेखि जेंसि जेला जाबोर जाथा लामाखौ बानायनानै थांनांगोन लामा गैयाब्ला हट पिछलिनां बहुत गथ'आ गोजांनायफ्राव मा साखो मोतला थांफिनसै जानाय लोंनाय जायगायाव थांसै एबाराव बेयाव नै गाजर जालाबायबाय मा जाबावनांगौलै बेस्ट लेभेल गाजर जानाय Mana biru ke? Nih, biru sih, dah.